गैया साजिदों दासो बिराद मोजां नुदों सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि हालामनि बे बाराव इलेक्शन दावरावखौ नाय आरोना रायजोफोर ओरैबायदि थांनाय बाराव थांनाय समफ्राव जोङो बिटिसि हालामाव नुबाय थायोमोन बेबायदि होसो होसो बुलायलायनाय होसो होसो माने एकदम नारा नाथा जालायलायनाय गावजों गाव बुलाय सुलाय जानाय बे बाराव এইবারও সনিতপুর জিল্লাयाव नुनो मोनबाय जोंनि ढेकियाजुलि समस्थियाव मिथिबायना बे जिथुनाखि सिगाङाव इन्ट्र होनाय बे भिडिअखौ नोंथांमोना नायना ला ओरैबायदि जादों माने गावजों गावनो जाय बुजाग्रा मानसि बिनिनो गोरोन्थिखा बिथाङा बिजेपिनि सासे सुबुं बे मा बुंदोंमोन बिसोरना दिनैबा हले जोङो नै केम्पिंआव थांगासिनो दङ बेरायनो थांगासिनो दङ सोरबा बिखौ थपना थाखानो ओरैबायदि दम आरोना नायदो दाना मोनहैबाय गावहा दालि गोथाङा हा दा मोनहैनाय माबायदि मोनखो मोजां मोनबाय नोंथां ब्रादार बेबायदि दमा सोलियालै दानि जुगाव मिथिबायना बयहाबो थै दङ बयहाबो थै दङ नोंथाङाल' सोरखौबा बिखौ थपना थाखा होनना बुंनो हाया गुबुनाबो नोंथांखौबो हायो बा सोबखौबो हायो नाथाय दमा आजिखालिनि जुगाव सोलिया मिथिबायना दानि जुगाव इन्टारनेट जुग 5G मुगा मिथिबाय नोङो दानो मा बुंगोन बे ससियेल मिडियायाव अल इन्डिया जेरावबो गोसारना थाखाजोबो नोंथांखौ बे बाथ्राखौ लानानै सोरबा जुगुमनानै थानो हागौ बेखायनो लाब गैया रावजोंबो जुजिलायनाङा हामा बेफोरबायदि मिथिबाय गावजों गाव बर'जों बर' जालायनो दायो सोरजों जादों गुबुन जाथि जानो हादों हा गुबुन हारिजों दाउसा मावरिया जोंनि बर' हारिया दिनै गावजों गाव एकदम मोसा एकदम नेरलायलायगोन जुजिलायगोन न'आव थांनानै गाग्लोबहैलायलायगोन नागिरहैलायलायगोन गुबुन जाथिया सोरबा गाबोननो बर'नि एकथा बाथ्रा बुंथोंलाय हेंथा बाथ्रा बुंथोंलाय एगेन्स्टआव बुंथोंलाय बिनि न'आव थांनो हागोन बिसोरो दम गैया बेबायदियावनो दिनैसिमबो बर' हारिया डेभेलपमेन्ट जानो रोङाखै जौगानो रोङाखै गावजों गाव एना एनिनि थाखायनो हिंसा हिंसिनि थाखायनो लाजिनोबो रोंला लासिं सिं दिनै जायगायावनो नुनो मोनबाय जोङो जोंनि सनितपुर ढेकियाजुलियावनो थोद एथ'ग्राब बेबायदि थायो नालाय नेग्लेट एथ' हारियानो नेग्लेट मा होननानै बर' जोनोम मोनफ्लाङोब्रा आं बेखौसो बिराद सिन्था नांसै आं लासिं सिं देरहागोना सोरबा राजाया जागोन सोरबा सिटाव जिरायगोन सोरबा गावजों गावसो ओरैजाय गाहाय लेभेलाव गामियारिनि रायजो राजाफ्रासो नांलाय खमलाय बुलाय सुलाय थैलायनो नागिरो थोद आसुरित माने बै गुबुन जाथिनि थाखाय माने एसेबां थैयाब नांसोमनांगौ जाखोब्रा माथो मोन्दों जोंलाय बर' हारियालाय मा मोन्दों हा हु मोन्दों ना कारेन्ट फुरेन्ट मोन्दों ना मा मोन्दों गासिबो जि मोन्दों थाखा फैसा होनानैसो मोन्दों रायजो राजाफ्रा ओरैनो मोनाखै सरकारनिफ्राय मिथिबाय ना